हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना लोगोसे नायफालांदोलाय। अब्लानो नुखासिगोन। नै आं दिनै सिखारनानै फुङावनो मामि उन्दुनायावनो न' लिरबाय आरोना। आइयाबो मालाय जि सुखांजोब्बायानो, ओमफ्राय आं दासो न' लिरदों आरोना। स' नोंथांमोना आंजों लोगोसे न' लिरखांजोब्बाय आरामसे। आइया बिसना सादोर पर्दा आरि सुखांजोब्बायबो। फासथायावनो सुखांजोबदों आइया मालाय, ओमफ्राय दासो न' लिरखांदों आरोना। होख्लायखाबाय आङो, थाब थाब रानथोंसै। ओंखाम संख्रियाबो रानखांबाय, होख्लायखाबाय खिथिखौनो। रानग्रोथोंसै, दुगैहैनोसै आङो। सुखांजोब्बाय आइया मालाय जिखौ। दायो आंबो न' लिरखांनानै जिबो सुखांबाय आरोना। ओमफ्राय जिया बै बाहेराथिं थोआसै आरोना, आइनानो बुंजोब्बाय। ओमफ्राय आं ओरै खामसालियावनो लामबाय आरोना। नै बिथिं लामबाय आंबो सुखांजोब्बाय आरोना दा। नै बिथिंनो लामबाय आङो, ओइथिं जायगा गैला नालाय, ओंखायनो बिथिं लामबाय आरो। टाइमा खयथा जाखो? 6:30 जाबाय, 37। ओमफ्राय बे आंनो होख्रावलागासिनो मालाय। फैदो थांसै, आबैजों बाजाहैनोसै। आबैजों बाजाहैनोसै, जिला लाखा नै गाव गावबागाव जिया। आङो न'ल' लिरखांनानै जिल' सुखांदों आरो। ओमफ्राय दसे मामिखौ लालायबाय। ओमफ्राय दा आइनो हैनोसै आं, आइनो हैनोसै बेखौ। बाथोंसै, बाग्रासो लानानै थांखानोसैलाय। दुगैहैनोसै आङो, दुगैनोसै। मानजिजोब्बायबो। फैद' आबैजों थांसै, आबैजों थांसै, फैद' फैद'। आबैजों थांसै जोंहा। र' बेखौ लाखा, बाग्रा जिया। गाव गावबागाव बाग्रा जिया लाखा। ला न' हम बेखौ, हमथा दे। मोजां हम। आबैजों बाजाहैनांगौ ना, नङाबालाय आबैया नोंखौ माजों बानांगौ? मोजां हमखा, बाग्रा जिया। बिदिनो हमनांगौ। ओमफ्राय आबैजों बाजाहैनोसै ना। मोजां हम, गोलैगोन। हमथा। आबैजों बाजाहैनोसै। आबैजों बाजाहैनोसै एबाराव। आबैया दुगैखांबाय, आबैया ओंखाम संदों। ओंख्रि संदोंमोन आबैया, संखांबाय। बे आबैया मालाय दुगैखांबाय, आंहा दुगैखाङाखै र'। फाइन बन्द' खालामनि थिखिया। आबै, आबै, आबै। जोंहा आबैया नै बाजानो फैबाय आबैजों। आलु फाजा एवगासिनो आबैया हनै। होआखै। आबैया मालाय खर' खावखालायथारदों आलु फाजा एवनो। साख्रि जालायबायथ'। सोर? गारि नायदों नोंसोर आबैजों नोंजों। नोंनि कफिना फैगोन ना फैयानो खामानिया? दायो आंबो दुगैखांबाय आरोना लोगोफोर, ओंखाम जानोसै दा। नै स्कुलाव थांसिगोन बाबाया। बेखौ लाङा गेन्द्रा दिनै। होथारदों देलायनाया। बेयाव मा हानलायखो बे आइया? हो? कारपेगा। टिक मामियालाय? जोब्बाय। आंना दे जोंखौ बाय बायबो होनला आरो। जोंखौथ' बाय बाय होनला आं नामा? बाबाखौ दोनलांनोसै।
आयौ आयौ थांफानो मोनगोन जा खुसि जालायलांबाय बिसोरना सादोरफोरजोब्बाय ओमफ्राय पर्दा होबावनांगौ पर्दा ओमफ्राय इनि जि होबावनांगौ दहाय सुदोंमोन आङो रानजोब्बाय दा होगोन र' आइखौ खान्थाल जानो लोगो लाहैनि बेलासिलायबाय नालाय आदै खामफ्लं आयै खान्थाल गोमोन जानोसै फैद' खान्थाल गोमोन जानो होननाया जाया खान्थाल गोमोना मोनजोब्बाय गाबोन मोनब्रैसिगोनसो बेयो आइया जालानो ओमफ्राय आंबो जाला दासो ओंखाम जाखांदोंनो आइया ओमफ्राय थाइजौ गोमोनखौसो जानोसै आं नै थाइजौ गोमोन जासायसिगोन किउटार देनजार साइजखा नै मबाइलाव बांद्राय नुबावाखैसैलै मानसिबां साइज नै एसे देलायनोसै जोंहा बेखौल' ओरै सोदो मालाय सोबानो थख खोरियो ओमफ्राय नुफुराखै गैया इदि खोरखिबो गैयामोन दंगानो गैया फांखाया जलेब दोङालै जलेब होनाङा गोजा मा नांलाय दुखु नालाय मोनसेया खोमसि जाबाय माथो नों नुवाखै ससमा हामाखै नालाय नोङो ओरै आसिखौल' फुखो हादों सिखौ मैयानो हादोंमोन मैयाना दाख्लैसो मैया माबामोन मैया माबा दाख्लै समबाराव खर'आवनो हादोंमोन आसि बोरैबा जादों गावदों जोंहासो आइनो आसुगुरानो मोजां सिगां फोनायनि गलाब खाराया संना गैया गोजायाथ' खाराया बेबो खारा नङा गोसोम नांखाया बेथ' नांखाया कालारानो मोजां गैला खारा गैला कालारानो लांदों खोमा बनिखौ आंना बबेमोन मालाय देलायना फैलाबायो मानो गोजा जाखो आंना आं मिथिबायदि जोंखाराना खालारानो harus kamu enggak masuk cari lah enggak berani umi orang pulang dari pulang kalian bintang ini bukan nama ayolah kau Rima nih kena yang lain deh mana lagi kata terus apa bu kata sampai bukan tapi kalau sih ini kan sorry ibu juga kata bayi kita lebih baik sih sama boleh ya Arme apa ini dulu kan kan biasa kerja untuk ini doang kamu udah mana buah mana buah dari kan Muni bala itu sebentar. nih kalau boleh Aku itu di jam kan. Sila dong.
मोनबाय दा जानो नागिरबाय बाबा जाया खान्थाल गोमोन मोजां खान्थाल गोमोन बिथिं गेन्द्रानो रुटि लाबाय आंबो जागोन रुटि गेन्द्राजों आंजों रुटि जागोन आरो ओमफ्राय ओंख्रिया पटलजों आलुजों आरोना आं मामिखौ लाहैदोंमोन आरो ओमफ्राय भिडिअ लानो मोनासै ओमफ्राय अमा साननि एसे दंमोन आरो ओमफ्राय बाबाया अमा जाया नालाय बाबानो दाउदै दैसे रुबाय आरो नै गोदान लाबोनाय दहाय आइया लाबोदों नै जा गोजौखा Mami undurasnya.